हेल' लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दिनै आङो मन्दिराव थांगासिनो आरो माने फुजा दङ फुजा होनो गोनां ओमफ्राय बेयावनो थांगासिनो फुजाया जोंहानि नङा आरो जोंहानि फंबायनि फिसालानिसो ओमफ्राय बिस्रा जोंहा बाबाया कासा बोसोरसे जाथ'वाखै नालाय मोनथ'वा बिस्रा दांनो ओंखायनो जोंहा होना होनोसै बाजार होनदोंमोन जोंहा होना होनोसै आरो माने बिस्रा दांनो मोना नालाय आंनो बावथाय मुवाफोरखौबो होनानै होनोसै खालामनायाथ' खालामदो बिस्रानो बाजारखौ ओमफ्राय नै बेयाव प्रसाद लादो आङो माबा माबि जि नांगो मा मा बावगोन बेखौ लाबाय जों गामिनि शिब मन्दिराव ओमफ्राय नै बिमाया बिनि फिसालानि फुजाया नै मोनफैबाय लोगोफोर मन्दिराव नै बोराया नेगासिनो र' आथिं सुनि आं मायाव दोनथ'गोन आं दे खावना हो दैयानो ओंखारा नामा नै फुजाखौबो बहायबाय आङो नै नैबेखौ होनांगौ आरो ना जायखिजाया शिब मन्दिरावनो बिखौ बाबुमोननि नामाव हो होनबाय नालाय होनो लाबोबाय दिनैयो ओमफ्राय सानैनि नालाय नैबेबो मोननै नै लोगोफोर जोङो दासो फैफिननो मोनबाय फुंनि 9टासोआव थांनानै दा सानजौफुनि 12:30 जालायनोसै आरो माने बेयाव मन्दिराव खिथाब फरायो आरो फुजा होबाथाय ओमफ्राय खिथाबखौबो गांनै फरायबाय नालाय जोङो नै बेसेबा गोबाव जाबोबाय दासो न'आव थांफिननोसै प्रसादखौबो ओमफ्राय न'आव लांनो मोनानो आरो बिदि फुजा होनायनिखौ शनि ग्रहनि फुजासोमोन नालाय ओंखायनो लामाफोरावनो रानना जाजोबनांगोनो जानोसै एबारो जानोसै नै ओमफ्राय गाइखेर दंमोन नै गाइखेर आग्लायनाय लाबोफाबाय गाइखेरा मोनसे थाबबाय मोनबेसे लांदोंमोनलाय ओइलाय ओं दङ दे प्लास्टिकआव दं नै नायबावलायाखै बावदो प्रसादा जानोसै जों दायो नै गाइखेरखौ साहा फुदुंनानै लोंनोसै ओइ जाफैयोनो न'आव लांनो मोनानो हले